नाथाय नैबे नर्थ इस्ट आसामावहाय बिथांमोना ST नङा। बयनिसिमबो गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर, आङो दिनै इम्परटेन्ट बाथ्रा आपडेट होनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। जोंनियावथ' सावथालि आदिबासि आरो बर'फोरनि गेजेरावहाय गोबांथार ट्रल खालामलायबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों आरो गावजों गाव जोङो बखिलायबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। बिनि सायावनो आङो सैथोआ मा बेखौहाय नैबे भिडिअनि गेजेरजों गुसुङैब्लाबो फोरमायलांगोन रायजोफोर, आरो नोंथांमोननि बुजिनायनिफ्रायबो कमेन्ट सेक्सनावहाय फोरमायहरोब्लानो जाबाय। आरो लोगोसे बयखौबो आङो खावलायो, नैबे भिडिअखौ बयबो जोबजासे नायलां आरो बे भिडिअआ जुदि नोंथांनि थाखाय नाजावजाथावना जादोंब्ला शेयार खालामना हो, जाहाथे जायफोरा बे बाथ्रानि सायावहाय मोजाङै बुजिनो हायाखै बिथांमोनाबो माने बुजिहैनो हानाय बायदि। दा जोङो नुबाय थानो मोन्दों जे सावथालि आदिबासि बिदा फंबायफोर आरो जों बर'फोरनि गेजेरावहाय मोनसे क्लेसआ सोमजिगासिनो दङ आरो मोनसे दावहानि महर होनो नागिरनायफोरखौबो जोङो नुबाय थानो मोनगासिनो दङ। माखासे जोहोलावफोरा गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनाय जोङो बेफोरखौ नुनो मोनगासिनो दङ। दा बाथ्राया जाहैबाय मा, नंगौ इण्डियायावहाय सावथालि आदिबासि बिदा फंबायफोराबो ST, बियो सैथो बाथ्रा। नाथाय नैबे नर्थ इस्ट आसामावहाय बिथांमोना ST नङा। बिथांमोना जोंनि नैबे नर्थ इस्टखौ नागारनानै सोनाब बंग'थिं जुदि थाङोब्ला बिथांमोना हरैसो ST, खिन्थु नैबे नर्थ इस्टआवहाय बिगुर गुफुरफोरनिसो बियो ST, बेवहाय बिगुर गोसोमफोरनि ST नङा। दा बेखौ लानानैनो गोबां दाङाबाजि सोमजिबाय थानायखौबो जोङो नुनो मोनो। दा बाथ्राया जाहैबाय मा, STफोरा मोनसे एकदमबारे सनमान गोनां बा ST होननानै बुङोब्ला बियो मोनसे गाहाय थाखोनि जाथि। बे जाथिखौहाय रावबो नायस'नो रोंनाय नङा, बा बिसोरखौहाय गोबां गुबुन हारिफ्रा नासयनानै जागोन। नैबेखौहाय नोजोर लाखिनानै संबिधाना मोनसे बेवहाय पावार होनाय जादों, जेन' बिथांमोना बेखौ लानानैनो गसंथानानै मावनानै जानो हायो। दा जोङो नुनो मोनो सावथालि आदिबासि बिदा फंबायफोरनि कालसारावहाय बोरला आरो थिर दङ। बिसोरो जेब्लानो बर'जों एसे माबा मोनसे जानो नागिरो अब्ला बिसोरो बे बुस्थुखौहाय हरनानै थाबायबायनाय बा दिन्थिनाय जोङो बेखौ नुनो मोनगासिनो दङ। खिन्थु नैबे जायगायावहाय सिक्स सिडुल ओनसोलावहाय जोंनि नैबे नर्थ इस्ट आसामनि सिक्स सिडुल बा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय बिथांमोना बेबायदि हाथियार लानानैहाय बिसोरो ओंखारनो मोना, जुदि नियमखौ फालन खालामोब्ला आरो संबिधानिक जुदि सिस्टेमजोंहाय जुदि खारलाङोब्ला बिथांमोना बे बुस्थुखौहाय नैबे जोंनि सिक्स सिडुलावहाय बाहायनो मोना आरोखि। जुदि माब्लाबानि समाव कालसारेल प्रग्रामफ्रावहाय जुदि इनभाइटेसन मोननानै कालसार श' दिन्थिनो खाबु मोनोब्ला बिथांमोना बेवहाय इउस खालामनो हायो। खिन्थु आननेसासारि गुबुन समफोरावहाय माबा मोनसे दावहा माबा माबि जायोब्ला बिथांमोना बेवहाय बेबायदि बुस्थुफोरखौहाय देखायनो मोना आरो लानो मोना। बियो एकदमबारे स्ट्रंलि बेखौहाय माना दङ आरोखि। ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो मोनसे चेप्टारखौ जुदि जोङो बेखेवनानै नायोब्ला नुनो मोनो गुबुनारिफोरा जोंनि नैबे six schedule tribal belt and ब्लकआवहाय माने हा फाटा मोननानै दङ। बे हा फाटाया जुदि मोजाङै बिजिरनानै नायोब्ला बियो गासिबो केन्सेल जाजोबनांगौ। नाथाय जोंनि माखासे राजनितिगिरिफोरा गावसिनि भट बेंकनि थाखाय आरो भटखौहाय मुलाम्फा खालामनांगौनि थाखाय बिथांमोना गोबांथार बाथ्रा होयो आरो जाय बुस्थुआ मावनो मोनथावना खामानि नङा बेखौबो मावनायखौ जोङो नुनो मोनो। दा एक्सुवेलि बेफोर बेसेबांनाखि हा फाटा मोननाय दङ, बियो नियम बायदिब्ला बियो केन्सेल जाजोबनांगौ, बियो एकदमबारे रोखा आरोखि। आरो गोबांथार बिभिन्न रोखोमनि बाथ्राफोर दङ, जुदि खुलिलांजोबनांगौब्ला स्टेपनि उनाव स्टेप, स्टेपनि उनाव स्टेप जोङो एकदमबारे हमदांजोबनो हायो। आरो मोनसे बाथ्राया बेबो सैथोखा, दिनै जोङो बावैसो सिगाङावहाय जोङो नुनो मोनदों जोंनि नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाथा फरेस्ट रेन्ज अफिसखौहाय बिथांमोना सावदों। बे सावनायनि गुदियावहाय जुदि जोङो इनभेस्टिगेसन खालामनानै नायोब्ला जोङो नुनो मोनो, फरेस्ट हाग्रा सिफायनायनि थाखाय फरेस्टफोरा थांनानैहाय बिथांमोनखौ इभिकसन खालामहैनाय जादोंमोन। ओमफ्राय बिनि उनावहाय बे इभिकसनखौ लानानैहाय बेवहाय जाय मानसिफोरखौ हमनानै लाबोदों, 25 जन मानसि, बिसोरखौ मोजां बुजायनानै थिनहरदों। नाथाय बिथांमोननियाव मा रियेकसन जाखो बेखौ जोङो मोनथिला। बिसोरो डाइरेक्टलि फैनानैहाय अखानायै जोंनि फरेस्ट रेन्ज अफिसखौहाय बुख्रुबफैबाय। खिन्थु जायफोरा नैबे जायगानि सिक्स शेडुलनि मानसि नङा, बिथांमोना हाग्रा सिफायनायनि बेवहाय राइट्स गैया। बियो एकदमबारे क्लियार। नंगौ, सावथालि आदिबासिफोराबो एसटि, गुबुन जायगायाव, नैबेयाव नङा। बै जायगानि एसटिया बैसोर गावसिनि जायगायावहाय बिथांमोनाबो हाग्रायाव थानायनि अधिकार दङ। खिन्थु जोंनि नैबे सिक्स शेडुल, आसामनि सिङाव जे सिक्स शेडुल दङ नर्थ इस्ट आसामाव, बे नर्थ इस्ट आसामनि सिङावहाय जे सिक्स शेडुल दङ, बेवहाय बिथांमोना हाग्रा दाननो मोना, हाग्रा सिफायनो मोना। दा नैबेखौ लानानैनो गोबां दावराव दावसि दासिमबो जोबनानै थाङाखै। खिन्थु संबिधानिक जुदि बिजिरनानै नायो, अब्ला बैसोर मानसिफ्रा सासेबो हाग्रा ओनसोलजोंहाय थानो मोना। बिसोरो मानि थाखाय हाग्रा सिफायनो मोनदों? बियो जाहैबाय राजनितिगिरिफोरनि माखासे बेनिफिट लाबाय थानायनि जाहोनाव बेफोरबायदि मखाखौ मोनलांगासिनो दङ। बिनिखायनो आङो सानो, जोंनि दैदेनगिरिफ्रा, सरकारा जिखियानो फैया मानो, गाबोन इउपिपिएल फैगोन, दिनै बिपिएफआ दङ, जायखि जाया फैया मानो, बेफोरखौ मोजां नायबिजिरनाया गाहाम आरो गासिखौबो जोङो चेक आउट खालामजोबनांगौ। बै थांनाय दिनफोरावहाय जोंनि माखासे लिडारफोरखौ जोङो मेम'रेन्डाम होनाय जोङो नुनो मोन्दों। बिथांमोना सैथो आरो गुबुनारिफ्रा बिथांमोनखौ रागा जोंगोन, खिन्थु जाय खामानिया नैबे जोंनि सिक्स शेडुलाव जाथावना नङा, बेफोरबायदि खामानियानो दिनै सोलिगासिनो दङ। बिनि मेन गुदियावनो जाहैबाय पलिटिसियानफोर। पलिटिसियानफोरनि थाखाय बेफोर गासिबो खाबुफोरखौहाय मोनलांगासिनो दङ आरो सानसेनि समाव बे पलिटिसियानफ्रानो बै जायगाखौहाय फोजोबहैगोन आरो जोंनि गेजेरावहाय गिदिर मोनसे क्लेस फैगोन आरो जायया नैबे जायगानि थागिबि एसटि, बिसोरो माइनरिटि जागोन आरो सासनाबो सिक्स शेडुलनि मान मर्जदाखौ सिफायनानै गुबुन मोनसे राहा लामाजोंहाय आगान सुरलांनायखौ हयथ'बा जोङो नुनो मोनहैनोबो हागौ बा जोंनि फिउचार जेनेरेसना बेखौ मोनहैगोन आरोखि। दा रायजोफोर, नोंथांमोननि बुजिनायाव मा? कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरोब्लानो जाबाय। आङो बेसेखिनि सुंद' भिडिअखौनो लानानै फैदों। स्पेसियेलि सोरनिबा थाखाय माबा मोनसे खहा जानाय बाथ्रा बुंबोदोंब्ला गावनिनो आंगो बिटिसिनि इउटुबार होननानै आंखौ निमाहा होयोब्लानो जाबाय। Thank you.